জিন্দাবাদ জিন্দাবাদ আমার দাবি লীগের দাবি লিগেল দাবি আমার বকেয়া দরমা আদায় आदाय गोबाव समनि दानारि दरमाहाजों लोगोसे गासैबो मावख'गिरिफोरखौ अराय सोरखारि थिसनथाइ होनांगौनि दाबिजों बायदि बायदि स्ल'गान होनानै धरना हाबाफारि लायो। गसाइगाव नोगोर मिउनिसिपाल बर्डनि सानथामनि धरना हाबाफारि। जिंदाबाद जिंदाबाद আমার বকেয়া দরমা আদায় गसाइगाव नोगोर मिउनिसिपाल बर्डआ दिनै 19 डिसेम्बरनिफ्राय लानानै 21 अक्ट'सिमहालागै खामानि दोननानै गावसोरनि मावखुलि लांगोनायाव सानथामनि धरना हाबाफारि लादों। আমার বকেয়া দরমা আদায় দিনীয়া কাৰ্যসূচী আছে ধৰ্মঘট। এই ধৰ্মঘটৰ কাৰ্যসূচী আমি 19 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ। 20-21লৈকে আমাৰ 3 দিনীয়া কাৰ্যসূচী থাকিব। আমাৰ সুদীৰ্ঘ 6 মাহৰ পৰা 3 মাহৰ পৰা 37 মাহলৈকে পৌৰ কৰ্মচাৰীৰ কোনো দায় দৰমহা নাই। এই দাবীত আমি এই ধৰ্মঘট লগতে আমাৰ পৌৰ নিগম কৰ্মচাৰীসকলক অতি শীঘ্ৰে চৰকাৰীকৰণ কৰিবলৈ আমি বহু সুদীৰ্ঘ দিনৰ পৰা আমি আন্দোলন কৰি আহিছোঁ। চৰকাৰৰ লগত কথা পাতিছোঁ, কিন্তু চৰকাৰে কোনো সঁহাৰি দিয়া নাই, যাৰ কাৰণে আমি এই আজি 3 দিনীয়া ধৰ্মঘট আমি পালন কৰিবলৈ ওলাইছোঁ। তেনেহ'লে কেন্দ্ৰীয় সমিতিয়ে যি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰে সেই সিদ্ধান্তৰ মৰ্মে আমি নেক্সটত আমি সেই কাৰ্যসূচী পালন কৰিম। আমি बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय, बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Mady Land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186-381-83329. मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।